बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बायदि बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायजों 5थि खेब 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाय दिनैहाय जोबथा सान आरो बेखौहाय बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा रैसुमै स्पर्ट्स क्लाब काम लाइब्रेरि नैबे सिखारगाव गामियाव खुंनाय जादों आरो दिनैनि जे फाइनाल मेट्च बे फाइनाल मेट्चआव मोननै इउनिट एबसुनि गेजेरावहाय जादों सिखारगाव आरो सुखानजरा इउनिटनि गेजेरावहाय दा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बेखौ बिथा खालामनानै जोङो दख'रा आफादनिफ्राय जागायनानै जिल्ला लेभेलाव बे हाबाफारिखौ लानाय जायो आरो जिल्ला लेभेलनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा सारा आसाम नाङैहाय बोसोरफ्रोमबो जोङो लाबोबाय थानाय जायो आरो बे 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाय लानायनि गुबै थांखि आरो नोजोरानो बेनो जे जोंनि जे उन्दै उन्दै लाइमोनफोर बै लाइमोनफोरनो जोङो मोनसे गेलेनायनि मोनसे थासारि परिबेस बिथांमोननो जगायनानै होनाय बेजों लोगोसे जोंनि बर'फोरनिफ्राय जे गेलेगिरि बिथांमोनखौ बिथांमोननि जे केरियार गेलेमु बिथिङाव बै नोजोरखौ लाखिनानै बे हाबाफारिफोरखौ लाबोबाय थानाय जादों जे बर'फोरनि गेजेरनिफ्राय जेन' जोङो स्टेट लेभेलनि नेसनेल लेभेलनि आरो इन्टारनेसनेल लेभेलनि फैबाय थानायहाय समावहाय जोङो बेबायदि राफोद गेलेगिरिफोर जोङो मोननो हायो बे हिसाबैहाय बोसोरफ्रोमबो बे हाबाफारिखौ लानाय जायो। गोजोन्थों। मिरु एबसुआबो खुंबोबाय थादों 13 बोसोर बैसोनि बे जोलुर बादायलायनायखौ देग्लाय माब्लानिफ्राय जागोन मिरु एबसुनि बे बादायलायनाया? दायो जिहेथु गासै आसाम नाङै गुबुन गुबुन जिल्लायावहाय बे हाबाफारिया सोलिबाय थानाय जादों दायो जोङो दासिमबो बिनि डेटखौहाय थि खालामनाय जायाखै फैबाय थानाय समावहाय जिल्ला पर्याया जोबनायनि उनावहायनो जोङो मिरुआ बेखौहाय खुंफुंनो थाखाय उननि समावहाय जों थाबैनो थामथिम लागोन।